थांनाय बिटिआर एरियायाव जोंनाव एमएलए जानानै थांदोंमोन लरेन्स सारा बिथांनि थाखाय जों जेबो सुबिदा मोनाखै आरोबाव जों दिनै सापर्ट गैया बेजों आरो जों दिनै गोदोनिफ्रायनो बिबिआर दलाव दं आरो दिनै हाग्रामा मल्लिक सारनि सायाव जोङो दिनै मिथिनो मोन्दों जोंनि बे इनक्लुजार फरेस्ट भिलेजाव बिथांमोना दिनै हाखौ जोंनि बिनि आन्दारावसो जोङो हा मोन्दों माने बे जाबाय थुरायगुराव आयेन खालामनानै बे आयेनजों थासारिखौ जोङो दा बिनो हा मोन्दों खारेन्ट मोन्दों दा बे हाग्रामा मल्लिक सारखौ जों मोजां मोनो आरो बिथाङा जाथिनि गोबां मावना होदों जिहेतु हामलं देबरगाव समस्थियावहाय दिनैहाय सेवलि महिलारिया नोंथांमोननि जायगायाव फैदों दा नोंथांमोना थारैनो सेवलि महिलारिखौ सापर्ट खालामो दिनै जोंनि दा नैबाव दिनै बिजाथियाव सायख'नानै हाग्रामा महिलारिनि जुदि सेवलियाव फैदों मोजां मोनदों दा बिनि थाखाय आं मोजां मोनो जोंनि बिबिआर दला गोख्रोङैनो मोजाङै मावलांबाय थादों आरो डेभेलपबो होदों आरो डेभेलप फैबावगोन जों आसा खालामो जेब्लाबो दा डेभेलपआ जाहैबाय जोंनि दा बिटिआर जि थांदों प्रमद बर'नि सारनि आन्दाराव जेबो जों मुलाम्फा मोनाखै लामा दमाबो मोनाखै जों लामा घाटबो मोनाखै ओंखायनो मोनसे माने उन्नत होनदों उन्नतिखौ मोनाखै नै दा जोंनो हाग्रामा सरकार जानाय लोगोसे जोंना लोगोआव दा उन्नतयैबो बायदिसिनाबो जों फैहांबाय आरो जाबोगासिनो दं आरो जाबावगोन आं आसा खालामो आरो जेब्लाबो बे हाग्रामा मल्लिक सारनि दैदेननायाव जों जौगालांगोन होननानै आं जेब्लाबो आसा खालामो आरो बेखौनो आं लुगैबावो आरोबाव महिलारि सारनो दा सेवलि सारनो जोंनि दा केन्डिडेट जानायाव आरो जों बयबो सापर्ट होनांगौ दा बेखौ आं आसा खालामो जाहाथे जोंनि हारिया डेभेलप जाथों बा दुन जाथों नोंथांमोननि जायगायावहाय 100% सेवलि महिलारियाहाय देरहासार जागोन देरहागोन आं आसा दङ आरो जाखागोन आरो जोङो सापर्ट दङ बयबो आरो जाहैबाय बिथाङा बिराद मोजां मानसि होननानै आरो रोंगौथि दं होननानै आं बेखौ आसा खालामो दा बेखायनो आं धन्यबाद खालामबाय जोंनि बे महिलारि सारनि हिन्जावा सेवलिया देरहासार जानांगौ आं आसा खालामो जेब्लाबो आरो रायजोआबो आसा दं बेखौ आं बुंनानै आं बिबुंथिखौ फोजोबबाय धन्यबाद जिहेतु आदै एमएलए इलेक्सना खाथिसिन जाबाय नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामदों जोङो एमएलए खाथि जाबाय नालाय जोंना सापर्टआ दा जोंना नैबे सेवलिखौनो जों सापर्ट खालामगोन आरो बेनो जोङो नांगालाव सावगारियाव भट होगोन जिहेतु 5 बोसोर सरकार सालायनानै थांनाय जेरैखि रलेन कुमारि बिथाङा नोंथांमोननि गामियावहाय जेबो मावना होआखै मावनायाथ' जेबो मावाखै होनजायो बिदिनो ससे लामा एसे एनै होदों आरो ओमफ्रायथ' गैया होथायाखैयानो बेनि थाखाय एबार जों दा ओंखायनो बेहाय सेवलिनो भट होनाय जागोन आरो होनाय जानाय नङा नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामो बे माबाखौ हाग्रामाखौ हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसिया दिनैहाय केन्डिडेट मोनबाय दा नोंथांमोना सेवलि महिलारिनि भट बिसोरनो होगोन सेवलिनो औ जों बेखौसो माबा दाबिदों नालाय जों बेनोसो होजोबगोन गासिबो जिहेतु नोंथांमोननि बियाबाव लरेन्स कुमारि दंमोन नोंथांमोननि थाखाय जों बेना जोङो बे सेवलिनोसो होगोन जोङो बिथांमोना जेबो खामानि मावना होआखै नामा होआखै जेबो गैया गैया होआखै बिनि थाखायनो नोंथांमोना लरेन्स कुमारिनो भट होआ जों होआ रायजोआ जेराव होयो बावनो होगोन ना बेनो जोंना बिजाथिया देरहानो हागोन ना हाया बावनो होगोन ना जोंबो दा हागोन दा सेवलि महिलारिनो मावना जायो जोङो दखान होलाबायनानै जायो आमिथ' सेवलिखौ ভাল পাওঁ তাৰপিছত কিয় ভোট নাদিব আপোনালোকে কিয়নো যোৱা 5 বছৰত আমাৰ অঞ্চলত একো ভালকৈ কাম কৰা দিয়া নাই যেটো আমি দাবী কৰিছিলো এইটো এতিয়ালৈকে দিয়া নাই সেইকাৰণে এইবাৰ আমি বিপিঅত মেডাম সেৱলীক ভোট দিম সেৱলী মহিলাৰী মানে বাইদেউ কিবা কমত কিয়নো আমি সেৱলী মেডাম সেৱলী মহিলাৰীক ক্ষমতাত নাই যদি আমাৰ অঞ্চলত বহুত সহায় কৰিছে এইকাৰণে আমি এইবাৰ আৰু সেৱলী মেডাম ভোট দি জিতিম আৰু আশা কৰিম আমাৰ অঞ্চলত কিবা ভাল কাম কৰি দিব